हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासिबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जा बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो मानोना आङो जेब्लायबो बे चेनेलाव गोदान गोदान जब नटिफिकेशन भिडिअ आपलोड खालामबाय थायो बेनि थाखाय नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हाजासे मानि नोंथांमोननि ससियेल मिडिया जेरै फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन जे जोङो दिनैनि भिडिअ नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बङाइगाव रिक्रुटमेन्ट 2020 होननानै बुंदों जे डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बङाइगाव बेवहाय माखासे भेकेन्सि दङ बेनो जाबाय जे बेयाव जों नायोब्ला नुनो मोन्दों 8 फार्स्टब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो सेलारिया जोङो आप टु 52,000 पार मान्थ मोननो हागोन बेनो जाबाय जे अफिस पियन होननानै बुंदों अफिस पियन पस्ट स' भिडिअनि सिङाव जोङो गासैबो डिटेल्स बाथ्राखौ जोङो सावरायलांनि नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय जे जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोनबाय जे डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजनिफ्राय बङाइगावनिफ्राय जे गोसो गुदुं सुबुंफोरनिफ्राय बेवहाय माखासे एप्लिकेशन इनभाइटेशन खालामनाय जादों जोङो बेखौ नुनो मोनबाय जे बेवहाय गोरोबनाय क्वालिफिकेशन थानाय सुबुंफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हायो जाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो बेबायदि जबखौ नेनानै दंमोन बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो स' जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोन्दों जे गोसो गुदुं सुबुंफ्रा बेवहाय एप्लाइ खालामनो हायो नेम अफ पस्ट जोङो अलरेडि बेयाव नुबाय जे अफिस पियन होननानै बुंदों आरो बेवहाय नम्बर अफ पस्टआ सासेनि थाखाय दङ आनरिजार्भ बेखौ बयबो कन्टेस्ट खालामनो हायो एबा बयबो एप्लाइ खालामनो हायो आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमा बेनो जाबाय जे 18 बोसोरनि खमसिन बैसोनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा आरो 38 इयार्सनि बांसिन बैसोनि सुबुङाबो बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा नाथायब्ला हले जोङो मिन्थिगौ जे माखासे गभर्नमेन्ट रिलेक्सेसन बादि जोङो बेवहाय जे एससी एसटिफोरनि थाखाय बेयाव 5 इयार्स रिलेक्सेसन मोनो आरो ओबिसिफोरनि थाखाय बेयाव 3 इयार्स रिलेक्सेसन मोनो जोङो बेखौ अलरेडि मिन्थिखागौ दानिया बे जबखौ जुदि जोङो सेलेक्ट जायोब्ला जोङो बेवहाय मा मोनगोन जे 12,000निफ्राय लानानै 52,000सिम जोङो पार मान्थ जोङो मोनगोन सेलारि हिसाबै आरो बेवहाय जोङो लोगोसे मोनगोन ग्रेड पे 3,900सिम जोङो ग्रेड पे बेवहाय मोननो हागोन आरो क्वालिफिकेशनखौ जों अलरेडि दहायनो नायखाबाय जे बेयाव 8 पासबानो बेखौ जोङो एप्लाइ खालामनो हायो दानिया माबोरै एप्लाइ खालामगोन होननानै बुङोब्ला हाउ टु एप्लाइ दा एप्लिकेन्ट उइथ सेल्फ एटेस्टेड कपिस अफ अल टेस्टिमोनियेल जे जोंनि गासैबो फरायनायनि जे टेस्टिमोनियेल डकुमेन्ट्सफोर बेफोर गासैबो जोंनि कास्ट सार्टिफिकेट जोंनि 8सिम फरायनाय आरो गुबुन गुबुन पिआरसि बेबायदिनो एमप्लयमेन्ट रेजिस्ट्रेसन कार्ड बायदि बायदि गासैबो जोंनि पासपर्ट फट' गासै जोंनि डकुमेन्ट्स थानाय मानिफोरखौ जोङो सेल्फ एटेस्टेड खालामनानै जोङो बेखौ दैथायहरनांगोन जे स्टेन्डार्ड फर्मनि गेजेरजों बबेयाव दा बेवहाय गोमो खालिजों लिरनायाव बेयाव नायोब्ला जों नुनो मोन्दों दा एप्लिकेशन शुड बी एड्रेस टु दा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज बङाइगाव नैबे एड्रेसाव जोङो दैथायहरनांगोन आरो बे एप्लिकेशनखौ दैथायहरनानै जे डेट लास्ट डेट बेनो जाहैबाय जे 15 डेज होननानै बुंदों जे बेखौ बे नटिफिकेशनखौ होनायनि उनाव जे 15 डेजसिमहालागै बेखौ मा खालामगोन जे नाजावनाय जागोन होननानै बुंदों थामहिनबा दिनैनि थारिखनिफ्राय लानानै जे नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनबाय जे 15 डेजआ बबेसिमहालागै सहैयो स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि क्वालिफिकेशनखौ गोरोबनाय मोनदोंब्ला आरो बे जबखौ एप्लाइ खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव जे अफिसियेल नटिफिकेशन दं बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना डिटेल्सै फरायनो हायो आरो बेनि उनाव नोंथांमोना बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे माने शेयार खालाम जाहाथे बै मोनथियै सुबुंफ्रा बेखौ नायनायनि उनाव बे जबखौ एप्लाइ खालामनो हायो स' लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय